खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2025 मायथाइ एबा 10 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगा आरो गोहोआ गोजौ जागोन। खामानिनि जायगायाव नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया मख'जाथाव दावगानाय लाबोगोन। गोजाम थालांनाय हाबाफोरनि सुस्रांनाया ओंखारनो हागौ, जाय नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोनो हागौ। नखराव गोजोन आरो खुसि थागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि थिरांथाफोरखौ मदद होगोन। राङारि थासारिया गोख्रों थागोन, नाथाय गावनि खरसायाव समानथि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा सहायनाय आरो सहायनो हानाय गोहोजों खामानि मावनांगोन। फालांगि एबा नोंथांनि खामानिनि आयदायाव नोंथाङा नोंथांनि गियानखौ दिन्थिनांगोन, जाय नोंथांखौ बैसोगोरा आरो लोगोफोरनिफ्राय मान होगोन। नोंथाङा नखराव मोनसे गोजाम नांलायनायखौ सुस्रांनो खाबु मोनगोन, जाय सोमोन्दोआव गोदैखौ बांहोगोन। राङारि आयदाफोरा दिदोम थागोन आरो गोदान बिथांखिफोराव रां थिसननाय समाव सांग्रां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सुंज्लायनायनि रोंग'थि आरो बुद्धिया गोबां हाबाफोरखौ जाफुंसार खालामगोन। फालांगि एबा साख्रियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन, जाय बेफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो मोनसे खाबु होगोन। फरायसाफोरनि थाखाय बेयो फरायनायाव गोसो होनाय आरो मोजां फिथाय मोननायनि सान। राङारि थासारिया सरासनस्रा थागोन, नाथाय खरसानि सायाव सामलायबाय थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय बांद्राय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा नोंथांनि हानजाजों गोरोबलायनायाव जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नखरनि जिउआव खुसि आरो गोजोनखौ मोनदांगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआ बांगोन आरो नखरारि जथुम जानो हागौ। खामानिनि जायगायाव नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो गियानआ नोंथांनि बैसोगोराफोरखौ गोजोन होगोन, जायनि फिथाय महरै नोंथांनि खामानिनि थाखाय बाख्नायनाय मोनगोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जानाया गोनां। रां थिसननायनि सिगां मोजाङै सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्तानि गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाय आरो दैदेननायनि गोहोआ थिखिनियाव थागोन। खामानि मावथायाव नोंथांनि नाजानाया गोदान बिबानफोर लाबोनो हागौ, जाय नोंथांनि जिउ राहाखौ गोदान जौथायसिम लांनो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै जागोन आरो नोंथाङा नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन, नाथाय गावनि खरसानि सायाव सांग्रां जा। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां था, गुबैयै नारसिनथायखौ सामलायनायाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। खामानि मावथायाव नोंथांनि आब्रुथि आरो मावनांगौ मोनदांथिया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। राङारि आयदाफोराव सांग्रांथिया गोनांथार। गावनि बाजेटनि सायाव नोजोर हो। नखरारि जिउआव गोजोन फैगोन आरो जायखिजाया गोनां सावरायनाया जाफुंसार जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। समाजारि बेंखनाव नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। बेयो फरायनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब।
तुला राशि दिनै नोंनि गोसोआ सिरि जागोन आरो नोंथांनि सानस्रिफ्राव रोखा जागोन। हानजायारि हाबा मावनाया खामानि मावथायाव मुलाम्फा गोनां जागोन आरो मोनसे गोजाम मावथांखिया जाफुंसार जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव बुजिनाय आरो गोरोबलायनाया बांगोन। राङारि आयदाफोराव दिदोमथि थागोन, नाथाय रां थिसननाय समाव सांग्रां जा। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय सम-सम जिरायनाया गोनांथार। समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांनि गोसोआरि गोहो आरो साहसआ नोंथांखौ गोब्राब खामानिफोराव जाफुंसार खालामगोन। नोंथाङा खामानियाव दैदेनगिरिनि बिफाव लानो खाबु मोनगोन। राङारि आयदाफोराव जौगानायनि नेरसोनफोर दं, बेनिखायनो रां थिसननाय समाव सांग्रां जा। नखरारि जिउआ गोरोबनाय जागोन आरो नोंथाङा न'आव गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मस्ला-मस्लि गोनां आदारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोजा गाब। धनु राशि दिनै नोंथांनि मोजां नोजोरथिया नोंथांनि नाजानायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन आरो खामानि मावथायाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोदैया बांगोन आरो समाजारि बेंखनफोराव नोंथांनि अनसायनाया बांगोन। राङारि मुलाम्फाफोर थागोन, नाथाय खरसानि सामलायनाया गोनांथार। सावस्रिया सरासनस्रा थागोन, नाथाय मोनसे समानथि जानाय आदार आरो नेमबादियै ब्याम खालामनाया गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों केसर गाब। मकर राशि दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन आरो नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव मान मोनगोन। राङारि थासारिया गोख्रों जागोन आरो नोंथाङा माखासे रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन आरो गेदेरफोरनि बोरआ नोंथांखौ गोहो होगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय खामानिजों लोगोसे जिरायनायाबो गोनांथार। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि सोरजिलु आरो गोदान सानस्रिफोरा नोंथांनि खामानिनि जायगायाव जाफुंसारनाय लाबोगोन। हानजायारि हाबा मावनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो नोंथाङा गोदान मावथांखिफोर जागायनो हागौ। रांखान्थियारि बाथ्राया दिदोम थागोन, बेनिखायनो गावनि खरसायाव मोनसे समानथि लाखि। सावस्रिया साबसिन जागोन आरो यगा आरो ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। समाजारि सोमोन्दोआव जौगानाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मीन राशि खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानायखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगानाय फैगोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोसो होनाया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि सावस्रियाव जुनिया गोसो हो। गावखौ जोथोन लानाया गोनांथार। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों लैथोनि गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।